भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय मोनाबिलि देरा पिकनिक स्पटखौ बन्द जाबाय होनना बानसावनाया नंखाय होनना फोरमायथिदों मोनाबिलि देरानि मावफुं आफादनि सोद्रोमाफोरा। मानोना दिनैसिमबो जोंनि पिकनिक स्पटआ मोजाङैनो सोलिगासिनो होननानैबो फोरमायथिदों। नङा, जोंनिथ' दा पिकनिक स्पटआ मोजाङै सोलिगासिनो दङ। माखासे मानसिफ्रा ओरैबायदि दङ, एसे बिसोरनि गोसोआव मा साननानै बुङो जों मोनदांनो हाया। खिन्थु जोंनिया अलरेडि मोजाङै सोलिगासिनो दङ। जों गासैबो दिनै नोंथाङा नायनो हागोन जेसेबां गारि दंफैयो आरो बेजों लोगोसे दिनैहाय जोंनि डिस्ट्रिक्टनि प्रग्राम दङ, डिसि प्रग्राम दङ, एडिसनेल एसपि दङ आरो दिनैहाय कर्टनि गिदिर गिदिर मानसिफोर दंफैयो, गासैबो दंफैजोबो। दा बेफोरबायदि सोलिबाय थानाय समावहाय सोरबा सासे बेखौहाय बन्द जाबाय होनना बुंनाया बिसोर माबोरैहाय मा बाथ्राखौ लानानै बे बुंदों जों बेखौ मोनदांनो हायाखै आरो। बिसोरो बे बुंनाया बिसोर बबेखौ बुंदों जों मोनदाङाखै। खिन्थु जोङो दिनैहाय बिसोरथ' अलरेडि बन्द जाखानायखौ लानानै दिनैसो बन्द जाबाय होननाय बुंनायाथ' बियो बै पुरानाखौ बुंनाय जायाखै, जोंनि दा सोलिबाय थानायखौ बुंदों बिसोरो। नाथाय बियो जोंनि बन्द जेबो जायाखै। बे माने बिसोरनि बुंनाय बिसोरनि बेक्तिगत खोथासो। बेखौ लानानै जोंनि रायजोफ्रा बेखौ जेबो कनफिउस जानाङा। जोङो मोजाङै सोलिगासिनो दङ दासिमावहाय। दिनैहाय जोङो गेटनावहाय मेन गेटनाव जों खबर मोननाय मथेहाय गोबां सोरबा धुबुरीनिफ्राय फैदों, सोरबा गवालपारा गोजान जायगानिफ्राय सफैदों। फ्रायानो माने गोजाननि दं, बे दिनै फैनायफ्रा फ्रायानो गोजाननिफ्राय दङ। दा बेखौ लानानै जों खावलायो, बुंनो सानदों आरो साफ्रोमबो जायफ्रा जाफैनो गोसो मोजाङैनो जाफैनो हागोन। बेयाव जेबो दावराव दावसिबो गैया आरो दावराव दावसिखौ जेबो सिन्था खालामनो गोनां गैया। मानो होनना बुङोब्ला जों बेहाय अलरेडि जोङो 130 जन जोङो मेम्बारफोर दंखायो। जों बेखौ जेब्लायबो माने नायफ्लायबाय थायो आरो। साखोन सिखोनावथ' दिनै नायनो हागोन नोंथांमोनाबो। दिनै जोङो डेलि माने दिनै दिन जों फोसाबो, अलरेडि साफा खालामो। साफा खालामनाय मानसि दं साथाम साब्रैसो दङ। मोनसेबो मैला नुनाय नङा आरो, नोंथांनाव नायनो हागोन। बे बेलायावहाय जोङो हाद्रायावबो जों मैयाबो एसे दै होनाय जादों। जों गेजेर दै होगोन, दै सारगोन। खेबथामसो सारबाय जोङो। ओमफ्राय अभार जायोब्ला जों सारनो सप्तायावहाय ओरैनो जोङो बे गोदान बोसोरनिफ्राय लानानै जोङो दैलि सारनायनि खोथा लादों। दा जों बर्थमान साननै बाद सानथाम बाद सारगासिनो आरो।